बे अफिसजों खुनु लोब्बायानो गैया। सोरबा हाग्रामाया एसटि होनो होनबानो होनो हाया, बा हेमन्तआ एसटि होनो होनबानो होनो हाया। बेखौ लानानै इसिबां गावजों गाव हांगामा खालामलायनानै बेबायदि मा होनो सरकारि प्रपर्टिखौ लुकसान खालायनो नागिरनाया बे जोंनि माबायाव बेबहारा थिग जायाखै। बेफोरखौ एकदम बुजिनांगोन, ओमफ्राय स्टप खालामनांगोन। बेफोरबायदि जोङो सम्पतिखौ आरजिनो थाखाय बे सेक्रेटारियेट अफिसा बहुद मानसिफोरनि बलिदानजोंसो जानानै फैनाय। बेखौ जुदि खहा खालायोबा रायजो राजाया खिन्थु रावखौबो कनसिडार होनाय नङा। बेखौ बुजिनानै जुदि प्रटेस्ट खालायनोबा मोजाङै पिसफुली प्रटेस्ट खालाय, खिन्थु सरकारि माबाखौ अफिसफोरखौ खहा दाखालाम, सरकारि प्रपर्टिखौ खहा दाखालाम। आं बेखौनो फंनैसो बुंनो सानबाय। गासिबो स्टुडेन्ट जोंनि गथ' गथायफ्रा मोजाङै बुजिलाय, मोजाङै सान बेफोर गासिबो नायनानै नुयोब्ला पलिटिकेल एंगेल बायदिसो नुलांगासिनो दङ। बेबायदि लामाजों आगान सुरनो नाङा जोंनि फरायसुलिफ्रा। जोङो मायाव जों फकास खालायनांगौ? डक्टर, इन्जिनियार मोजां जोङो लाइनाव थांनो नाजानांगौ। जे जायगायावसो जोङो बेफोरखौ गासिबो जोङो आवगायलांनो हागोन बा डेभेलप खालामलांनो हागोन। आरो मोनखानाय जिनिसखौ जोङो बिदि गावजों गाव खहा खालामलायनो नाङा।